अमा बेदर फोरानगासिनो नै लोगोफोर, बेखौ ओंख्रि संनानै जायोनो सबायजों। हाय लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थालायबाय। आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै। ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि भिडिअखौबो नायलांदोलाय। दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आङो। ओमफ्राय जों दायो मा खालामनो नागिरदों देखायलांबाय थानोसै लोगोफोर। नै जोंहा फिसाजोआबो दङ, ओमफ्राय बियो बेसेबा गरम गस्ला गाननानै दङ। सान्दुं दुंबाय, सामफु जाबाय, 12टायानो जाबाय। ओमफ्राय आङो देखायलांबाय थानोसै दहाय फुङाव आरो मा खालामनाय जादोंमोन। सान्दुंआबो, ओमफ्राय नै आंना बिबारा जि साफा जानानै दं र'। ओरैनो जाब्बा जुब्बा फुल गायनानै दोनदोंमोन नालाय, ओमफ्राय बेनो नै बारनानै दङ, लेमबाय। मानो लेमोबा? ओमफ्राय नै बिथिंजायबो गेन्दि फुलाबो लेमजोबनायनि थाखाय आङो खावसे गारहरबाय लोगोफोर। ओमफ्राय नै बिबारा जि साफा बारनानै दं आंनि फिसा गार्देनाव होनलाय। उनालागै आं गेदेर बानायनो नाजागोन लोगोफोर। नै दासो बेखिनिया ओरैनो जाथ'नानै दङ। हासिनो जि साफा बारनानै दं। ओमफ्राय नै गलाब फुला ओरैबायदि साफा बारनानै दं, बारसेल'थार। नै जि साफा थुलुलु बारसेल' बारनानै दं। ओमफ्राय नैयो जबा गुफुर बारो, माबा गुफुर गलाब, ओमफ्राय गोजाबो बारो लोगोफोर फांसेयावनो। ओमफ्राय दायो बेवहायसो गायफैनानै बारगोन ना बारलाथाय मोनथिला। जोंहानाव दङ बिब्दिनो, आं दानायखौ लाबोनानै गायनानै होफैदोंमोन। ओमफ्राय लोगोफोर, नै जों दायो आइजों आंजों बारि उनावहाय थास' जावनो ओंखारबाय। न'नि उनावनो ओरैबायदि मोजां मोजां थास'आ बेदर थांनानै दङ, सायाव माने फेंखा जानानै थालायबाय। ओमफ्राय जों दायो बेखौनो आइजों आंजों नै लांनो फैदों। जि मोजां मोजांखा लोगोफोर, नै सायावनो ओंखारनानै दंमोन, जि साफा साफा। ओमफ्राय आङो मैयायो बेलासियाव बेवहाय नारें लायनो थांदोंमोन, ओमफ्राय बेवहायनो आं नुदों, नङाब्लाथ' नुवाखैमोन, ओरैनोसो थांग'जोबलायसिगौमोन। बे थास' माखा खावसे बया जाबायमोनानो लोगोफोर। ओमफ्रायो जों दायो बेखौनो आइजों आंजों लांनो फैबाय। फुङावहाय दाउ मासे बुथारखादोंमोन नालाय, बे थास'जोंनो जानो होननानै। ओमफ्राय जों दा आइजों आंजों फैबाय, जि मोजां मोजांखा। ओमफ्राय नै आङो आखाइजोंनो बख'नानै लालायबाय लोगोफोरनि, सेखाबो नांलाया, खदालबो नांलाया, सा सायावनो खननानै लाबोबानो मोनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिब्दिनो जोङो दिनैहाय बाथिसे बुरनानै लाबोबाय। बेनि उनाव दंबावो लोगोफोर, मालाबा जाबावनोसै होननानै दोनबोबाय। ओमफ्राय बेनोसै लोगोफोर, नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। दिनैनिखौ आं मा मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै। ओमफ्राय थास'आ ओरैबायदि मोजां मोजां लोगोफोर, गारबोनो बालायनाय। ओमफ्राय लकेल जि साफा साफा नुखादों मोदोमखौनो। माइनावनिमोन जोंहा, माइनावा दाउ दंलायो मालाय, माइनावनि नामाव लानाय। ओमफ्राय बेखौनो दायो संनोसै आङो। बे जाबाय ओंख्रिनि, ओमफ्राय नै बेयो फाजानि, आलुजों संनोसै आं दायो। एवगासिनो आङो लोगोफोर। दायो दाउ आलुखौ हरनानै लाबाय आङो। ओमफ्राय जोंहा बेसेबा गोबाव जाबायमोन लकेल दाउ जायैया। न'आव बेसेबा दाउ दं, ओमफ्रायो अनो न'नि बेसादखौ, न'नि दाउखौखाय बेसेबा अननानै दङ। ओमफ्रायो दिनै जानोसै मासे होननानै बुथारबाय। नै दायो आं संगासिनो दाउजों आलु भाजा, बेनि उनावहाय थास' बेदर। आङो थास' बेदरखौ रुनानै लाखाबाय, अराव दङ, ओमफ्राय आं अरावनो संगोन। ओमफ्रायो नायलांबाय थादोल' लोगोफोर। दायो आं थास' बेदरखौ बाहेरायाव संगासिनो लोगोफोरनि, थबसियाव बा खर मस्ला लाबाय। ओमफ्राय नैबे खिन्थिखौ होगोन आं ओंख्रियाव। ओमफ्राय दायो आङो बाहेरायाव संहैनोसै। नैबेयावहाय दायो भाजायाव दै होना होबाय, नै बिलाहि होदों, आलु गोदौबाय थाथोंलाय। न' लिरदोंमोन ना आङो, ओमफ्राय न' लिरनानै दुगैनानै गोजांनाय मोननायलाय ओमफ्राय नैबेखौ गानदोंमोन, उनाव लरग'ग'सो जालांबाय। दायो संहैनोसैलाय आं बाहेरायाव संनोसै। हा लिरबावबायसो नै खिथुखौ हांगार नांजानो गिनानै दिख्लुख्लु। नै आंहा दायो थाव होनानै लाबाय लोगोफोर। आइया नैखौ लिरनानै होबाय आंनो, माने हांगार नाङि बायदि। ओमफ्राय गेसाव बांसिन संनाय जायो नालाय, ओंखायनो दायो लेथ्रा नांजानो गिलायनानै हा लिरना होदों, नै हांगार नांजानो गिना। ओमफ्राय नै जोंहा मावथिया ओरैबायदि दिस्टार्ब आरोना, थांफायानो बिबैजों। ओमफ्राय नै सामब्राम गुफुर माखा देफानो। आलुआबो गोदान गोजासो, बाबाया लायनो थांदों, दासो मोनफैयाखै। ओमफ्राय आङो जाखिनि दं बेजोंनो संनानै लाग्रोनोसै लोगोफोर। सोलाबासो दिनै न' लिरनानै जि सुलाय न' लिरलाय। सासे गैयिखायसो, बिदा गैयिखायसो, नङाबाथ' बेसेबा सानै सानैबा ओरैबायदि खस्थ', खामानिखौनो मावनो मोना। ओमफ्राय नै दायो हारसिंखाय बिमाजों बिराद बेस्थ', सामब्राम पियास देयोनो। ओमफ्राय दायो आङो थावाव बेदरखौ होनानै लानोसै। ओरैबायदिहाय लोगोफोर, बिबैजोंबो थांफाला माने दुब्लियाव माइ लामनायाव। इसोरखौसो मेगनाव हाबना होबावा, बिमाफोरनावसो हाबो। मानोबा मेगनाव हाबफेरलायाहाय। बेसेबा लुदैफायो आइ दाल' गोरान मानि देरजोब्बाय माइनाव। थास'खौ आङो लोगोफोर रुनानै लादोंमोन नालाय, दायो नै बेदरखौ एसे एवफ्रामनानै हरनानै लाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, थास' ओंख्रिखौ जाननानै गारबोबाय आङो अरावनो। ओमफ्राय दायो नै आंना बेदराबो मोनगासिनो। वाव, आरो आं देखायनि, जा गोथाव मोदोमखाबाय। लकेल दाउ दिनैसो नै बेसेबा गोबावनि उनाव, मा होनो, बिलाहिजो न'आव संनाया, माने आं संनाया बेसेबा गोबावनि उनाव जाबाय। दाखालि जानानै फैदों आलासिनावनो। जानायालाय जानोसै जोंहा दिनै गोथावनो। ओंख्रिया आंना गोदौगासिनो। आंहा दायो माबानो बावदो, गोखै होनो बावदों, खोरदै लायनांगोन र'। बे मेथाइजों जों दायो साहा लोंनोसै। हो, दुन्दिया होनानै लाबाय आंहा लोगोफोर, जि जानो लुगैखादों। आयै इसोर, गोथावखाहाय लोगोफोर, मोदोमनायावनो माने जानानै नायाखै, लकेल नालाय।